हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बराय हरफिनलायबाय। ओमफ्राय नै दुर्गा फुजायानो जोबनानै थांगलायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायो बिराद मा होनो बायो नालाय एडिट खालामनो, ओंखायनो नै फुजानि ब्लगआ आंना भिडिअआहाय दिनैसो माबाबाय आरोना आङो लोगोफोर, एडिट खालामबाय बिराद बानानै। ओमफ्रायहाय जोङो नै फुजायाव जोङो सेकेन्ड देयाव थांदोंमोन उदालगुरियावहाय नायनो। ओमफ्रायो बेयावहाय बेलुन फाननायखौ नुनानै सिजुखाया फिसाजोआ बेलुनखौ बिबाय आरो। बेलुनखौबो मालाय गिदिर गिदिर दामि दामिनिखौ बियाखै फिसाजोआ, एकदमबारे फिसासा मोनसे 10 थाखा दामनिखौसो बिदों आरोना लोगोफोर। दानि गथ'फ्राथ' बिदि बेलुनखौ लालानो। ओमफ्रायो मा होनो, जोंसो आगोल उन्दैयावहाय बिदिखौ लायोमोन आरो। जों आगोल उन्दैबा बे बेलुना 5 फ्रावनो मोनोमोन नामाथाय, आङो गोसोआव गैला बारा, दाबो बारा दाम नङा आरो। ओमफ्राय दानियाथ' बिदिखौ फानबावलासो। ओमफ्राय बेयाव बोरैबा मोनसे बे सासे बोराया फानदोंमोन आरो। ओमफ्राय फिसाजोआ बेखौ नुनानैसो लानो गावनो बिबाय आरो, ओंखाय होबाय आरो बायनानै मोनसेयावहाय 10 थाखानि। ओमफ्रायो दस्रा बेलेगफोरखौ लागुलाया आरोना, मालाय गावनो लानो होननानै बिखादों। ओमफ्राय बेवहाय बेसर ना माइरं सोना होयो नालाय, बे ओरैजाय ओरैजाय फिरिब्लाथाय स्रिं स्रिं गाबनोसै नालाय, बेहा बेखौनो मोजां मोनथारबाय आरो। ओमफ्रायो लाबाय बेखौनो, बिराद मोजां लानानै फिरिबाय थाबाय। ओमफ्राय दसेबो दोनथ'ला आरोना बियो, गारियाव गाबाबो, गारियाव गाखोबाबो लाफाबाय थानो नागिरबाय आरो। ओमफ्राय नै बिदिनो एसे गिदिंला गिदिंलि गिदिंबाय, बिदिनो बायदिसिना फाननाय, आसान खेरा खिलिप, फुजायावथ' बेफोरनो सोलिखायो नालाय, हिन्जावफोरनि देलायग्राफ्रानो बांसिनखा। जेरावखि जाया, जेखियानो जाया मानो, हिन्जावफोरनि बुस्थुआनो बांसिन जाखायो आरोना लोगोफोर। ओमफ्रायहाय जोङो आं खुलुमासैबो ओइदिनखालिबो, जोङो एसे थाबनो थांदों, मा होनो 4थासोआवनो जोङो सहैदों नामाथाय, टाइमखौ आं नायबाय थायासै सहैनायखौ। ओमफ्रायो बेयावहाय जोङो दसे थानानैहाय माबाबाय आरो, दा दसे जोङो बिमायंमोननाव हाबहैनोसै देग्लायो। ओमफ्रायो फुजाया एसे देरसिन जादों आरो, दखानफ्रा माने एसे बांसिन। बेलेग बोसोराव आङो खनसे थांदोंमोन उदालगुरियाव बेयावनो, ओमफ्राय एसे दखानफ्रा खममोन आरोना, ओमफ्राय देग्लाय एसे बारा। ओमफ्राय नैबेयाव जोङो बिदिनो मा नायनो मा थानो नालाय, ओमफ्राय बिदिनो दसे गोदाव सोराव बेरायलागासिनोसै आरोना लोगोफोर फुजायाव। ओमफ्रायो एसे थाबनो मानसि जादों एबारावहाय एसे बांसिननो। खनसे जों थांनाय बोसोरावबा दाबायदि सानावहाय बारा मानसि जायाखैमोन आरो, ओमफ्राय देग्लाय एसे थाबनो मानसि जादों। ओमफ्रायो नै बिदिनो फिसाजोआ बेलुनखौ लानानै बिदिनो सोमावगासिनो सोमावगासिनो आरोना, बिराद मोजां मोनबाय आरो बेखौ बियो, एकदमबारे दसेबो दोनथ'यै लागासिनोसै। ओमफ्रायहाय मा खालामबावनो लोगोफोर, फुजायाव थांबाथ' जायाबा जाया नालाय, जोङो दा जानोसै होननानै सानबाय आरो, दसे थानानै जानोसै। फिसाजोखौ आङो आखाइ रुबायलायबाय, दसे गसंनो होबाय आरो। ओमफ्राय ओरैबायदि गरम ना लोगोफोर, नै जोङो दायो जानो होननानै हाबबाय। बाहेरायाव थाबा एसे थान्दामोन आरोना। ओमफ्राय जै हटेल सिङाव जानो होननानै हाबनाय लोगो लोगो गरमा जाला, गोलोमफ्रुजोब्बाय फिसाजोआबो बिफायाबो ओरैबायदि गोलोमफ्रुबाय। फिसाजोआथ' बेलुननि अनगा जे बेलुनखौ जेरावबो दोनला बेलुनाबो। ओमफ्रायो बायजेनबा एसे देरसिनमोन, ओमफ्राय दा दसे लानायनि उनावनो एसे सेमबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायो बिराद गरम, नै दसे नेथ'बाय, बारा मानसि भिरबो नङामोन। ओमफ्राय जोंना अर्डाराहाय होखांबाय, जोङो चावमिन घुगुनि ओमफ्रायहाय चिकेन चप बिदोंमोन आरोना जोङो। ओमफ्राय दा बेयावनो जों नेथ'बाय दसे लाबोगौ मानि। ओमफ्राय आं एसे भिडिअ खालामदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिनिफ्राय जोङो थांनानै हाबनानै फैखांबाय लोगोफोर बिमायंमोननावबो, आं भिडिअ बानायबाय थायासै। ओमफ्राय जोंनि खाथियावनोहाय मोनसे फुजा जाबावदों आरो जोंनि बान्दरगुरियाव, बेयावबो आङो भिडिअ सिडिअ बानायासै, दसे बेरायबाय माबाय। ओमफ्राय बेलुनखौ लागासिनो दं नै फिसाजोआ बेयावबो। ओमफ्राय फुजायाव थांनाय जेरावखि थाङा मानो लोगोफोर, जानाया कम्पालसरिखा आरोना। बेयावबो जानो हाबलायबाय, बेयावबो एसे गरम। ओमफ्राय नै बेयावहाय जों चिकेन पकरा बिहरबाय, ओमफ्रायो मा होनो फ्राइ राइस बिहरबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय फिसाजोआ ओरैबायदि डिस्टार्ब, जानायाव सान्थियानो गैया आरोना लोगोफोर। ओमफ्रायो मा खालामनो, फ्राइ राइसआबो बिराद बानलु गोसा। ओमफ्राय फिसाजोखौ लानानै गरमजों जाबजों जानोनो असान्थि मोनबाय। ओमफ्राय फिसाजोखौ दसे बिफाजों आं बाहेरायाव थांनो होथ'नानै, ओमफ्राय नै। आङो जानो लागोनसै गबा गबनो। लोगोफोर, फ्राइड राइसआलाय एसे गोथावमोन। ओमफ्रायो मा होनो, बिराद बानलु गोसा होबायना बिसोरो, फिसाजोआबो जानो हायासै, खालि दैल' दैल' बिबाय गब'नो एसे जानानै। ओमफ्राय गरमजों जाबजों असान्थि मोनलायलांबाय आरोना। आङो फिसाजोखौ दसे लानानै बाहेरायाव थांथ'नो होबाय, ओमफ्राय आङो दायो जानानै लाग्रोनोसै होननानै, लोगोफोर, जानानै लानोसै। ओमफ्राय नै जाबाय खरलेब खरलेबनो जासुलिया, जेरावखि थाङा बेयावनो फुजा नालाय जानायल'।